हास्तायाव विधानसभा चंबारे 16 फेब्रुआरियाव अंगना थाङै दङ अबनो रोगै कल्याणपुर आमचायो नगो नगो थाङै चंबारिनि कक आवाइमुं खलाय एबा ककपिरिनो दङ 27 नं कल्याणपुर प्रमोद नगर कन्स्टिट्युएन्सी तिप्रा मथानि ngै बातायनाय बुकुक मनिहर देबबर्मा अबनो कारिब क्राक सालो कल्याणपुरनि हातिव आमचाइनि लुकुरकनि बागै एबा चंबारिनि काइसा बाजार सभाबो खलायका तेयो पान्दाव ककनाराक थाने बुकुक साका फाइनै चंबारिव बुबाग्रानि नाहारमुंनो तयै चंबारि खोप्लाय अंना हनै भिडिअ रिपोर्ट चुमुई टिभि साइमानो सोनारो फाटारनि हाति फबातुबै नगरि फायो बुरि रगलक नखुं थामगो थिगै सारिनानि बादि सारिनानि जत्त बिसापुतिनो उजुन खायसारिनानि आबो बुरि रगनि थानिसे दायित्व अबाहायनो सिनि पलिटिकल पार्टी बो जे जागावो बुरि ओ पलिटिकल पार्टी गोबां बुरि रग दायित्व गोबां सरकार चालक फिलिब ओ पलिटिकल पार्टी को नुनो थाङो वाले मंकुरे खाथमा मानो जों नायथ'खै ओ सरकारनो चालक मानो आबनि बागै उस कांगो जों सासे साजाका सिनि एक्सपेंडिचरनि खरचा अफिसार मीटिंग में आसोकमानि एसडीएम बो हिनि रिखा बीजेपी बर रत्न ताकलाय एकमात्र जों 27 कल्याणपुर बुरि प्रार्थी मामा बागै जों बाहायनो बेलेके हामजा गताय दंथ'गो कारण बुरि गोबां हुदा आरो कुनु नालाय सुलाय करिंगो आरो बेलेके कसां इलेक्शन नायथ'खै पायो निबो नारवा उन्मा तंनायबा बुंनि बागै फाइट खालामनो बागै बुंनि बागै सभा खालामनो बागै से अकनो तंत्र हावसिं तिनि जों इलेक्शन माबा जालायो आबनि बागै आरो खाजोनि ताकते बुखुजों नरक बेलायखैनो अभिज्ञ बरर आं हासालनि बरगिया कल्याणपुर विधानसभानि आं खरकजा साजुक उन्मानि बागै आं नरकनि थानियो आरो याद जुरखाय अबनो थानानै मोजोंगो नोंनि मूल्यबान भोट कुनु दिनफाना मागना ताखादि नोंनि मूल्यबान भोट आदिनि दिनया ताबुखा कम्पिटिशन जो ताबुखा कम्पिउटार जो ओ जुगो आदिनि हाय बेसानि बख्रब्रमनि समाय तांगरे आं 500 टाका रे भोटने फाइल कलांमानि सिजननि आमाल ओ दिनया आबनि बागै जों ताबुखनि जगते तने बेसानि इंलिश मीडियम पढ़िबो बिमाफोरा कामला खायफा इंलिश मीडियम पढ़िबो देश विदेश पढ़िबो तानि बागै ओ जरांखा बेलेके तंकेसे ओ जरावे निजिनि अधिकार आदाय खालामनो जरा आं नरकनो अबनो कोइनो फाइनाय बस्तानि संगारि सुनो तारिखो जों बुरि रखंगांगाय बेलेके कुसुरां मांनाय कारण जों हामजोकताव हिनजाबनानि बोक्राबाय आथिं बाजालाय मामु संलायो बोक्रानो सेबा जत्न खायो चारिउ खायो ताई जों हाबा अंखनानांखा हाबा अंखलायो अबाहायनो ताई कयेक दिन मात्र ओ कयेक दिनो जों हाबा कतरखे मा अंखनाय दिनै बुध 16 तारिख इया 7 पर्यन्त जों गोस्रां खालायो बुधनि दिनो जोंनि गामियाव साबो साखानिया दं साबोनो कालांनो नां साबो बुध गैया थांनिया दं आबरक जत्तनो नरङा जोंबो बुध सान्दारा कालांगो बुध दिना बागै आं नरङ खालि कयो नरनि कायसा बुध कायसे सिलाय गुलिनि समान खरचा खरकनो मोथांगो मानो मुथुलिबो मानो आबनो नरका हामको सिना नांनाय आबनि बागै खाजानि ताकते बुकुचो सिनि जराबो पाइ थांका आं नरकनो ताबुकचों मारिनि जरा खाजाकनि बिसिंथिनो जों कबो मा सालायो आबनि बागै जों जत्तनो 16 तारिखो आइचुक बासालायो जानजानि मानि मतायो मानि लायो सुरि लायो जों सिनि ताक्लाय 27 कलमफोरखौ बुंदोगले सिनि बुरैसो बासा माबा जों बुरैनो नुखुं थामोकनानि बागै नुखुंनो साबोकनानि बागै नुखुंनो रक्षा खालामनायनि बागै जों गोप्लाय खायदे जादिनि जों मतायरनो बियायो जों भोटिनानै थांलाय जावानो होनै आं कक्कजारै आसा ताय बिसास नारिगो हायनो हायताय वैसा अक्रारो नखुमा साबतालाय रत्न पाइसे हामजाक माताय जबानि जिबायाफोरे आनि कक्सामा अरम थाका बुबात्रा आयोगफोर सिनि ताक्लायनि 27 कलमफोरखौ मोननगन बुनि साइकफ्राय इनफो हामबाय।